जों सावो जे साबो पार्टीनि बदलनि फाइका आबसिनि खानि कतरिया तामके बुबाग्रानि जे थानसानि खरांनो जे यासाकनाय जे थानसानि खरांनि यामरक यासाकनाय आबो हाइके जे फाइनेरक जत्तनो चिनि तिप्रा दफानि गोबां माहदानि मिलिवै तिप्रा दफानि थानसाव बुबाग्रान थानसाव तिनि याकिर सेपाइका जों वरनु खावबा हाइके माइसरा पारानि 30 फेमिलिनि 78 बुटार ताई गुरु दयाल पारानि 48 फेमिलिनि 116 ताई दिलेन्द्र पारानि 26 फेमिलिनि 66 ताई चंदी पारा 15 फेमिलिनि 35 बिक्षराम पारानि 45 फेमिलिनि 135 अब हाइके टोटल 1 बिसाराय पारानि 26 फेमिलिनि 81 बुटार अब हाइके जों टोटल मानखा 290 परिवारनि 511 बुटार गा अब बेलायखेना हामबाय चिनि बुबाग्रा नि थानसानि खरांनो बरग यासाखा ताइ बसकांनि सालो बरग बाहायनो अब हाइकेनो यापिरि सेवि थांथों बंनि बिसिंति तेबो जे फाइनो मुसुंनाय रक चिनि बिसिंति अर चिनि अकरा बरम गोनां आगिनि एक्स सीएम नरक साइमनु बरम गोनां बुद्ध देबरमा बाव दिनि अर फाइजाक ताइ बब अब हाइ अफेनो जों जत गदालै चिनि यांगो साकरा रक गोबां मानो दङ अजागा बदल गोबां मानो अबन बिसिंति न जों बसकांनि सालो तेबो अब बुबाग्रानि थानसानि बिसिंनो तेबो संसार गोनांनि पिरिरिनाय जतननो बेले बेलेके हामबाय चिनि बुबाग्रा लगिरिखा जों तिप्रा दफारक थानसा